नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो नेसादेर लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामनानै जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनि थाबैनो मोननायाव स' लोगोफोर दानिया आवगायलांसै रिया चक्रबर्तीखौ मैया इडिया माखासे कुइसन सोंनाय जादोंमोन नाथाय गोबां सोंनायनि फिननायखौ होनो हायाखै होनना बुंदों रिया चक्रबर्तीया आरो रिया चक्रबर्तीनि कल रेकर्डखौ नायदोंमोन सुशांत सिंहखौ बोसोरसेयाव खनबेसे फन खालामदों होननानै बोसोरसेयाव 142 कल खालामदों होनना बुंदों सुशांत सिंहखौ आरो गावनि बिफाखौ 11,092 कल खालामदों होनना बुंदों रिया चक्रबर्तीखौ मैया 8 घन्टा सम कुइसन खालामनाय जादों इडिया मरिगाव मैया 13,40,000 फैसा मोनदों सिराजुल हक आरो नकुल आमीननि आखायाव बे सानै मानसिया मारान्त अस्त्र बायनो थाखाय लाखिदोंमोन होनना बुंदों मरिगाव पुलिसा बे सानै मानसिखौ एरेस्ट खालामबाय एयार इन्डिया बेरफ्रुनायाव 190 सुबुंफोरनि माखासेनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदोंमोन होनना बुंदों थैनाया गासै 19 जन जाबाय आरो जायफोर थैदों बिसोरनि नखराव 10 लाख रां होगोन होनना बुंदों केराला सरकारा आरो जायफोरा गोब्राब जखम जादों बिसोरनो 2 लाख रां होगोन होनना बुंदों केराला सरकारा गुवाहाटी इउनिभार्सिटिया 1 सेप्तेम्बरनिफ्राय क्लास खालामसिगोन होनना बुंदों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय माखासे कलेजफोराबो 1 सेप्तेम्बरनिफ्राय क्लास जासिगोन होनना बुंदों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल नटिसआव फोरमायदों बे खोथाखौ कच राजबंशीफोरा ट्राइबेल गनायथि आरो क्षमताबो रायजोखौ दाफुंनो थाखाय कच राजबंशीफोरा भारत सरकार आरो आसाम सरकारनि सायाव गोख्रों दाबि खालामदों जोंनि भारत हादराव कर'ना बेरामिफोरखौ नायनानै गासै 196 डक्टरफोरा थैनो गोनां जाबाय होनना बुंदों एसे दुखुनांथाव खोथा जोंनि भारत हादराव डक्टरफोरा कर'ना भाइरासजों जुजि 169 थैनो गोनां जाबाय